सिगाङावनो बर' खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्ला देवस्रि BCDCनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव। दा लावख्रिगुरि गामियाव गोबाव समनिफ्रायनो दैजों खुरखा जानानै माखासे आबाद मावग्रा हाया खुरखा जानानै दिनै गोबाव सम भुगिनांनो गोनां जादों। बे समाव दिनै गोबां नोंथांमोना नायनो हागोन। दिनै बे बुहुर निज्ला दैया गोबाव समनिफ्रायनो दिनैहाय लावख्रिगुरि गामियाव बा लावख्रिगुरि गामिल' नङा बा बे दैया माने गोबां दिनै खुरखालांनानै दिनै गोबां सम खुरखालांबाय थानानै माखासे गामि सिंजों हाबलांगासिनो दङ। आरो बे दैखौ सरकारा माबा मोनसे बेबस्था खालामनानै होआब्ला, प्रटेकसन होआब्ला दिनै नेसनेलसिम बा जोंनि खोलाहा थानाय माखासे गामिफोराबो धंस जालांगोन, जों बेखौ नुनो मोनदों। आरो जोङो मोनथिनानै लानि, जोङो गामिनि सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो मोनथिनानै लानि। बिथांमोना दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दिनै नेनानै दङ। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै बे लावख्रिगुरि गामियाव फैगोन आरो फैगासिनो दङ। जोङो माबायदि मेसेज होलाङो, आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्माया माबायदि मेसेज होलाङो, जोङो जोंनि बर' खौरां चेनेलनि गेजेरजों, निउस चेनेलनि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो फोरमायगोन बा दिन्थिगोन। आरो जोङो मोनथिनानै लानि, जोंनिनो बे लावख्रिगुरि गामिनि सासे गामिनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो मोनथिनानै लानि दिनै मा सावरायमेल लागोन बा माबायदि हाबाफारि लादों, जों बेखौ मिथिनानै लानि। आच्चा, दिनै नोंथांमोननि गामियाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा फैगोन आरो नोंथाङा सासे बे लावख्रिगुरि गामिनि जानानै माबायदि मेसेज मोनजानो लुगैयो? गिबियावनो बर' खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आं चिरां जिल्लानि सिङाव थानाय देवस्रि BCDC बिनि सिङाव लावख्रिगुरि गामि, बर' गामि, बे गामिनि जानानै आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोयो। नंगौ, थारैनो बिथां सोंनाय बाथ्राया थार। जों खोनानो मोन्दों मैयानिफ्रायसो एसे खौरां मोननाय बायदियै साननैनि गेजेराव इमारजेन्सि आसामनि मानाव गेदेर CM चिफ मिनिस्टार बिथाङा फैगोन, हिमन्त बिश्व शर्मा सारा। दा गोजोननाय मोन्दों फैगोन होननाय खोनानाय लोगो लोगो। बेखायनो जोंबो साखाफारा जादों। मैयानिफ्रायनो जों रायजो राजाफ्रा एसे एनै लामा सामा जायगाफोरखौ एसे एनै साफा साफि खालामदों। आरो जों दिनै बे बिथां फैयोब्ला जों मोनसे आर'जलाइ जोङो हरनो सानदों। जोंनि बे हरनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे लावख्रिगुरि गामिया एसे पारमानेन्ट सलुसन जायो। दा बेखौनो जोङो बुंगोन जे निज्रा दैया दिनैसिम 4 बोसोर जोङो रिलिफ थानो गोनां जादों। मोनफ्रोमबो बोसोरावनो दैज्लां बोथोराव जुन जुलाइ दानाव जोङो थायो। 1 मास 2 मास बेबायदि बोसोराव थानो गोनां जायो। आरो बेनि गेजेरजों जोंनि बे माइ गायग्रा हा गासिबो दुब्लि खुरखाजोब्बाय। न' खाथिसिम 50 मिटार 100 मिटार बेबायदि डिसटेन्स गोजानाव दंसै, जानथाय बेसिमल' दंसै। आरो बेखौ खुरखायोब्ला आरो फिन ओरै फारसेथिं दलहा दङ मोनसे बेजों गोलैयोब्ला ओरै सान्थिफुर, खाग्राबारि, समग्र ओरै नेसनेलसिम बे दैया जुदि बायसान्सनि जुदि थाङोब्ला बे दैया बयनिबो थाखाय बिराद गिदिर गोहोम खहा जागोन। दा बेखायनो जोङो खावलायगोन, दिनै चान्स मोनोब्ला सारनिसिम जोङो बे आर'जलाइखौ दैथायहरनो मोनोब्ला खोब गोजोननाय मोनगोन आरो आं सानदों दैथायहरनो हागोन। दा बेखायनो बे बाथ्रानि गेजेरजों आं दिनै फंनैसो बुंनायनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरो। जोंनि बेयावल' नङा, खना खनला सारा मुलुगाव बर'फ्रा बेबायदिनो रायजो जानानै दं आरो दैजों भुगिनांनानै दं। जोंनावबो जेरै माबा मोनसे सलुसन खालामोब्ला जाहाथे बबेबा मोनसे गामियावबो जायो। बेखायनो आङो साफ्रोमबो संगठननि आरो दैदेनगिरि आरो रलिंनि दैदेनगिरि मानाव गेदेर MCLA EM GM आरो MLA मानाव गेदेर सारमोननिसिम आखाइ खबजबनानै खुलुमहरो। बिथांमोनहा जाहाथे बयनिबो समस्याखौ समाधान खालामनानै होगोन होननानै। आरो दिनै जोंनि बे लावख्रिगुरि गामिखौबो मानाव गेदेर सार फैयोब्ला जेन' मोजाङै खावलायलायनानै जेन' पारमानेन्ट सलुसन खालामनो खावलायगोन। जाहा मेना बेहाय
निजा दैयानो प्रटेक्सन नांथारगौ। अन्थाइजों होआब्ला हाया, अन्थाइजों नङाब्लाबो सिमेन्टजों कनक्रिट होनांगौ। दा बेखौ होआब्लानो जोङो बेवहाय थानो मोनला, बिनि थाखाय जों लिरदों। आरो नैथियाव जोङो लिरदों जोङो बेवहाय थानो हायाब्ला जोंहा बे हाया जोंहा पारमानेन्टलि जोङो लेखा मोनखाबाय, जोंहा फाट्टादारि नङाब्लाबो खाजोनादारि हिसाबै जाबाय जों फरेस्टनि आन्दाराव। आरो बेवहाय थानो हायाब्ला जोंनो जाहाथे मोनसे जायगायाव मोजां सिथाइ हिसाबै जोङो थानो हायो। आरो बिनि खाथियावनो जोंहा एसे हाबो दङ, बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो जोङो नायबाय थादों। आरो बेवहायनो जों एसे एनै बागानफोरखौ फोसाबनानै दोनबाय थायो। आरो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टजों जोङो खावलायबोबाय थादों, रायलायबोबाय थादों। दा बिथांमोनखौ लानानै जों मावबोबाय थादों। आरो थामथियाव जोङो लुबैदों, दिनैनि गेजेरजों खावलायनो सानदों, जोंनाव गोबां फरायसाफोर दङ। बे फरायसाफोरनि फरायनाय लिरनाय बिसिनि हान्थामेलानि सायाव जेन' सरकारा एसेब्लाबो एक्सन लागोन, बेखौ जों आसा खालामदों। आरो जोबथारनायाव फरायनानै थानाय गासै डिग्रि क्वालिफाइड मानसि एसे एनै दङ। दा बिथांमोननो जाहाथे पारमानेन्ट जब सरकार साइडनिफ्राय जुदि माबा मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों जुदि होयो, खोब माने जोंनि गामिया गोजोननाय मोनगोन। बेखिनिखौ जोङो खावलायनो सानदों दिनैनि गेजेरजों। आङो बेखिनि बाथ्राजों नोंथांमोननो फोरमायहरबाय। दा जोङो मोनथिनो मोन्दों, बे लावख्रिगुरि गामिनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो मोनथिनानै मोन्दों, दिनै बे समाव दिनैहाय गोबाव समनिफ्रायनो बे लावख्रिगुरि गामि आरो लावख्रिगुरि गामिल' नङा, बिदिनो माखासे गामिफोरावबो दिनै गोबां बेफोरबायदि दैजों खुरखा जानानै रिलिफ थानो गोनां जादों, भुगिनांनो गोनां जादों, बेबायदि जोङो मोनथिनो मोन्दों। आरो माखासे बे गामियाव फरायसाफोर ग्रेजुवेट जाना थानाय आनएमप्लयमेन्ट, बिसोरनि थाखायबो माखासे जाहाथे सरकारा थाबैनो बा माखासे हान्थामेलानि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय एक्सन लायो, बिनि थाखाय जोङो मोनथिनो मोन्दों। गोजोन्थों।